Hayong hakutul genagui joto bodol mothani mukhaktino hayongni Bwrwirokni sal palaijagui tongo. Abo haikino Kraksano Jampuijala Bwrwirokni community hallnogo TWF ni luwajung bai asal palaijaka. Padhammonjaka State Secretary Biswajit Kolai Khatung Deborma District President Omrit Deborma YTF ni Suraj Deborma MDC Shankar Deborma TWF ni Kasko Sindhukona Jamatiano Kariba Bwri mothani kubuni adongro. একশো দেড়শো বছর সিগাং হায়াগা গুবুনি দফাও जों चिनि Bwrwirokni यगमानि सालमानानि बागै गोबांमा चिनि बुकुकजों प्रटेस्ट खालायनाय तारमाने जों यगनानि जों चिनि इच्छा चिनि सासन मानानि बागै जत्त जागानाव प्रटेस्ट खालायनायखा आ प्रटेस्ट खायमानि उनाव जों असालनो मानसुगा हानै मानिया हायफानो जों चिनि Bwrwirokनि इंटरनेशनल वुमेन्स डे नि जों पालालाय दंलायो दिनै जत्त चिनि त्रिपुरा गोनाङै यापारो आं दिनै सानानि सुके अबनो मिनि जों वर्ल्ड इंडिजिनियस डे अबो बाहायनि पालायखाखा बा बदागानि सिनि पालायना थाया बा जों दिनै कालि अबनो पालायना नांखा आरो जों मा खालायनाय जों सायमानानि नांगौ जे वर्ल्ड इंडिजिनियस डे बदागानि सिनि बाहायनि पालायखानि थाया जों साइनिया बर' गोबां Bwrwirok गामियां साइनि Bwrwirok एडुकेटेड आसो जोंनि गैया बर' खालुइ गमाया बा बर' खालुइ गखनानि जाया दिनै आं सानाय 1857 बिसिव आमेरिकाव कायसा कटियान फैक्ट्रिव गोदारखानाव Bwrwirok आमखायग्रु सोनाराव बायबा सारनि तांमुंनि बर' सामुनि हाजिरा समान बसक मायाव बागै आरो बर' अरांथि सावै आदिनि सिबिदा आखैमा Bwrwirokनि देहनै पालायजागौ आरो सिबिदा जों साजानि फायो जे वर्ल्ड वुमेन्स डे बिसोर Bwrwirok community Palaikha International Women's Day or Parliamani din ni bagui ini lo sobani sobakara borong tangku sobita telepon dari sini orang Paimanda pakai chief guest